Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ गासिखौबो बरायहरबाय ओमफ्राय नै जोंहा दखानाव थांनो नागिरदों जोंनि गामिनि दखानावहाय माजों आंजों न'आव थाबाय थानो बाबाय ओंखायनो माखौ लेंबाय आङो दखानावहाय साहा बरा लोंहैनानै फैसैथ' होननानै दा जोङो माजों आंजों थांनो नागिरगासिनो सोरबे ए सिनायाखै आं मानसिफोरखौनो गुमैमोनसो ओमफ्राय नै जोंहा दा थांगासिनो दखानावहाय दखानाव थांग्राखा नै आबौखौ लाफानोसै गामिनि आबौ दखान थांनो नागिरदों जोंहा ज' अखा हादोंलै नै जानो एसे आरो बारा दहाय जा हादोंमोन दा बारा हायाखै गरम गरम पक'रा जानानै फैनोसै माइजों अखा हादों अखा जाबाय आङो दिनैहाय नोंथांमोननि सोंनायनि फिनखौ होनो सानदों नोंथांमोना कुइसन खालामहरदोंमोन बारा गैखाया कुइसनाबो ओमफ्राय बेखौ आङो दिनैहायनो खोन्थानो सानबाय दखानाव सहैजासिम दिनै खोन्थालांनोसै आङो आंखौ बांसिनानो सोंदों मा गामिनि होननानै ओमफ्राय आङो जोंनि गामिनि मुङा नाम्बार 1 सेकादानि होनो बे कुसुगाव खाथियावहाय जोंना गामिया ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ क'क्राझार ओमफ्राय जों लागोखौ बांसिन फेसाबारि होनबासो मिन्थियो आरो बांसिन फेसाबारि होनो ओमफ्राय गायदां बाजारबो होनो गायदां बाजार होनबाबो मिन्थियो ओमफ्राय दा जोङो गायदां बाजाराव थांगासिनो दङ गामिनि दखानाव गायदां बाजारावहाय ओमफ्राय आंखौ मा क्लासाव फरायो होननानै सोंदों ओमफ्राय आङो दा BA 5th सेमिस्टाराव फरायगासिनो दङ कलेजआ क'क्राझार गार्लस कलेजावहाय नोंथांमोनहा मिथिखाबाय जानांगौ बेखौहाय ओमफ्राय दा बांसिन बेखौल' सोंदों आरो बेनोसै नोंथांमोना दा जों लागोनि दखानखौ खोन्थानोसै आङो जों लागोनि बाजारखौ नोंथांमोना नायलांबाय थादो जों लागोनि गायदां बाजारखौ देखायसै आरो नोंथांमोना गायदां बाजार जों लागोआव मेलाबो जायो मेला बोथोरावहाय मेला बेरायनोबा फै जों लागोआवहाय बुजिगासिनो दङ एसे होमबाबो बेरायखौ गबाय आं अखा हानायावहाय न'आव थाबाय थानो बानानै माइरं गैला जों लागो दखान मोनफैबाय जों लागोआव मेला जायोहाय मेला बोथोराव मेला गिदिर जाथारो जों लागोआव गायदां बाजाराव देनां बेरायफै मेला जाबा जों लागोआव मैगं फानग्राबो बारा गैया अखा हानायखाय बारा गैया जोंनि दखाना मैगं फानग्राफोर बारा गैया दखानाव जानो फैदों नैबाव गोथाव गोथाव मोनजाथारो बरा मोनजायो गासिबो दंजोबो मालाबा फैबा हाबलांदो नैबे दखानाव पक'रा साहा
Bagian sop jalan थांनोसै हो फै गाइखेर मै नों फानाखै Berang-berang langsung. Angan daw hangsir hayu fudruk peragan sanjung jasin bunguna. Kabgang jebel. आंहाबो गंग्रा गैयिनि ओंखाम संग्रायाव दोननाङो दाबो दङ जोंहा थाइनै जोलै दोननानै आं जाला जेबो आं जोंना दोनबाय अग्रं जानाय गेजेरावबो लांदां जानानै दोनजानो जाब्रा हरखांबाय आं फाननो जोलै मोजाङानो थायाखै आंहा मा इन्दु माबानानै बैसां बायजोबनानै जोलै मोजां नङा बे दा दङआ गैया दाबो बारा दंना दाउ लायनो नागिरदों जे दा साहा लांनानै फैखांबाय दाउ बयलार लांनो नागिरदों Sampai sekolah ini. गुजुनाया बारासो जासिगोन खोमा गुजुबाबो साहा लोंखायो लोंग्राना थानो हाया साहा लोंग्राखाय थानो हाया फुं बेलासि साहाखौ लोंनो लुबैखाथारो दा गुजुनायासो बारा जासिगोन ओमफ्राय नै दासो जानानै सब लानानै फैबावबाय ओमफ्राय दा न'आव थांगासिनो जोङो गाइखेरखौनो मोनलायलाया नै दिनै खुनुरुखुम गाइखेर मोनबोबाय खालि आमुलखौल' लोंबाय थानाङो आमुलनि साहाखौल' दिनैसो गाइखेर मोनबोबाय न'आव सफैबाय दा मोजांखौनो नुवानो मा गोदोथ' खुसखौ थांना आंनो मा लाबोखो हो मा लाबोखो खुसखौ थांना आंनो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो लोगोसे शेयार खालामनानै होदो बाय बाय